हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खौरां शेयार खालामनो नागिरदों बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन दाखालि बावैसो क'क्राझाराव जानाय जिहेतु आसामनि केबिनेट दा बे केबिनेट जथुमाव जिहेतु थांखि लानाय जादोंमोन कलेज आरो इउनिभार्सिटि लेभेलावहाय जायफोराव एससि आरो एसटि रिजार्भेसन दङ आरो एससि आव जिहेतु गुबुनफोरासो गोलैयो बर'आ नङा नाथाय बे हिसाबै जायफोरहा बर' रोंगौ बिथांमोना बा बर' फरायनानै मास्टार डिग्री लानाय बिथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हानाय दङमोन दा बेखौ बर'आबो एबा एसटि प्लेनाबो एप्लाइ खालामनो हानाय एसटि पस्टआव बेखौ खालामनो साननानै बिथांमोना डिसिसन लालांदोंमोन आरो बेखौ दिनै 11 सेप्टेम्बर दा बे 11 सेप्टेम्बर दिनैनि दिनाव बेखौ केबिनेटआ पास खालामनाय जाबाय दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन जायखौ नोंथांमोना स्क्रिनावबो नुगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव लिंक होनाय जागोन बेजों थांनानैबो नायनो हानाय जागोन नोंथांमोनहा अदेबानि नुखाबायबो जानो हागौ दा बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जिहेतु बर' डिपार्टमेन्ट बेफोरो जाहाथे भेकेन्सि खालि जानानै थाया दा बेनि थाखायनो बियो जोबोद मोजां बाथ्रा मानो होनबा गुबुनफ्रा फ्राय बर' फराया बेखायनो जोंनिफ्रायनो जिहेतु बेखौ फिलआप खालामनानै लानो हायो आरो जोंनि मानसियानो जबबो मोनगोन फारसेथिं जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद मोजां क्रेडिट फैगोन दा बेनिफ्राय जोंनि मोनसे बाथ्राया जाबाय बेयाव थांनाय क'क्राझाराव जिहेतु मोनसे आरोबाव डिसिसन लानाय जादोंमोन बे जाहैबाय क्लास 11 आरो 12 आव बर' मिडियामखौ बारायहैनो थाखाय बिथांमोना जिहेतु फोसावनानै गालांदोंमोन दा बेनि सायाव नोंथांमोनजों लोगोसे फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों नुनो मोननाय जादों जोंनि बर' मिडियामा थांनाय लोगो लोगो बेयावहाय बर' बिजोंजों फोरोंनो हानाय फोरोंगिरिफोर नांगोन जायखिजाया स्ट्रिमनि जाया मानो नाथाय जायखिजाया मानसिया कास्टनिफ्राय फैया मानो बियो जोंनो हायार सेकेन्डारि लेभेलाव बर'जों फोरोंनो हानाय जानांगोन बे मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा नाथाय जोङो नुनो मोननाय जादों जास्ट जोंनो दाखिनि जेसेबांनाखि दङ जोङो बर' मिडियाम हिसाबै जोङो MIL साबजेक्टनि मोनो आरो सासे सानै बर'जों फरायनानै थांनाय आरो बर' मानसि साख्रि मावहैनाय जोङो हायार सेकेन्डारि लेभेलाव जों नुनो मोननाय जाहैदों 10%खौ दा बे हिसाबै जोङो माखासेयावथ' जोङो जिर' टिचार नुनो मोननाय जायो बबेबा हायार सेकेन्डारियाव बर' फरायग्रा बा बर' मानसियानो फ्रायानो रोंजोबखायो जेखि जाया मानो दा बेयाव जोंहा बर' बिजोंजों फरायहैनो नागिरनाय फरायसाफोरनि थांखिया बेसेबां जाफुंहैगोन बेसो मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा मानो होनबा क्लास लानाया सेम जागोन जेनेबा इंलिश मिडियाम एसामिस मिडियाम बा माल्टि लेंगुवेजनि बा माल्टि मिडियामनि क्लास लानाय जायो सासे टिचारानो लायो दा जेरैहाय दा एसामिस आरो इंलिश बा बेंगलि मोनथामजोंनो सासे टिचारानो फोरोंनांगौ जायो गोबां कलेजफ्रावनो गोबां हायार सेकेन्डारिफ्रावनो बेबायदि सेपारेट खालामनाय जाया बर'बो हाबफायोबा बाव मोनब्रै मोनबा जाहैगोन नाथाय सासे बेंगलि मिडियामनिया इंलिशबो बुंनो हायो एसामिसबो बुंनो हायो आरो नाथाय बर' मिडियाम बुंहैनो हानाय नङा बे मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा बर' टिचाराबो बुंहैनो हागोन नाथाय बर' नङै टिचारफोरा फ्रायानो खम जाहैगोन दा बे हिसाबै बेयाव गोबांथार माखासे खालि पस्ट एबा बेयाव माखासे भेकेन्सि रिलिज खालामनानै होनो गोनां दङ सरकारनिफ्राय जिहेतु बे प्रब्लेमा मोनसे सल्भ जाहैयो आरो जुदि एन्सार दानायनि बेलायावबो प्रब्लेम जाहैगोन दा बेखायनो बिनि थाखाय स्पेसियेल मोनसे माखासे भेकेन्सि पस्ट खालि खालामनानै होनो गोनां दङ सरकारा दा बेखौ नाथाय बिथांमोना दासिमबो बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै अबेबा खनायाव जुदि बुंदोंबा बेखौ आं खोनायाखै एबा बेनि थाखाय सरि बिनाय जादों नाथाय दिनैसिम नुनाय जायाखै जेबो नटिस आरो हायार सेकेन्डारिनि खोथा फैनाय लोगो लोगो बेयाव टेटनि खोथा फैगोन दा बाहाय जिहेतु जोंहा टेट नङाबा टिचार जानायनि जेबो मोन्थाय गैया भारत बायदि हादराव जेखौ नोंथांमोना दा नुगासिनो दंखायो बेखायनो दा टेट बिनि थाखाय जोंनाव टेट खुंनो गोनां जानानै दङ नाथाय टेटनि बेबो हायार सेकेन्डारि सेक्सननि थाखाय जेबो एनाउन्स होनायखौ जों नुनो मोननाय जायाखै वेदार आसामानो जा आरो BTCआनो जा नाथाय बिनि सोलायै जों नुगासिनो दङ जास्ट BTCनि बेलायाव स्पेसियेल टेटनि खोथा बुंगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो बेबो मोनसेबो नटिस गैया नाथाय स्पेसियेल टेटखौ बिथांमोना बुंगासिनो दं LP आरो UP अर्थात प्राइमारि सेक्सननि थाखाय बिथांमोना खोथा बुंगासिनो दङ नाथाय गोजौ आपार सेक्सननि थाखाय बुङाखै सेकेन्डारि लेभेलनि थाखाय बुङाखै बिथांमोनहा दासिमबो खारन बिनि थाखायनो गोबां हाइ स्कुलाव भेकेन्सि खालि जानानै दङ जेसेबांनाखि दाखालि रिक्रुटमेन्ट होदोंबाबो बेयावबो फिलआप जानो हायाखिसै हायार सेकेन्डारियाव फिलआप जानो हायाखिसै गोबाङानो आउट अफ BTCनिफ्राय फैजोबनांबाय BTCनि सिंनिफ्राय फिलआप खालामनो हायाखिसै दा बेखौ नोंथांमोना बयबो नुदों बेखौ बयबो सिमान जानांगोन नाथाय प्राइमारि सेक्सननि थाखाय जोंनाव गोबांथार फ्राय
1000निबो बारा गोबांथार मा होनो केन्डिडेटफ्रा अलरेडि टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय सासेबो एंगेजमेन्ट खालामनो हायाखै नाथाय बेखिनियावसो बे खोन्दोआवसो बिथांमोना स्पेसियेल टेटनि बाथ्राखौ मुंख'गासिनो दङ दा बेसो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव हाबनो गोनां दङ बेसो साननो गोनां बाथ्रा एबा बेसो माने सावरायनो गोनां बाथ्रा जानानै दङ गोजौ लेभेलाव जोंनो मोजां सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो नांगौ नाथाय बेयाव जोंनो टेटनिखौनो खोथा रायलायनाय गैया आरो भेकेन्सिया अलरेडि खालि जानानै दंजोबो फारसेथिंजाय ओरैजाय नुनो मोननाय जादों जोंनियाव गाहाय प्राइमारि सेक्सनावहाय अलरेडि गोबां टेट पास जाना दङ नाथाय सोनो हानाय बा सोनाय गैया नाथाय बिनि सायाव आरो टेट स्पेसियेल टेट खुंनाय बा टेटनि खोथा बुंगासिनो दङ दा बेनो दा बेखिनि जेखि जाया मानो टेट खुंनायाव बादा गैया स्पेसियेलानो जा जेनेरेल टेटआनो जा खुंनांगौ बयबो मोननो हानांगोन नाथाय भेकेन्सि थासेयावबो सोनो हायि एबा सोयियासो दुखुनांथाव बाथ्रा सोनांगौमोन आरो जायफ्रा अलरेडि पास जाना दं बेखौबो सोनो हानांगौमोन नाथाय सोआखिसै बेबो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा जिखियानो जाया मानो नैबे मोनसे बाथ्राखौ जाहाथे दैदेनगिरि आरो आफादफ्रा थाबनो बुङो जाहाथे जोंनि सरकारा गनायथि होनायजों लोगोसे जोंनि बर' मिडियामा हायार सेकेन्डारि लेभेलाव माने मोगथां महर मोनो बयबो बेजों फरायनानैबो साक्सेस जाहैनो हायो दा बेखौसो मिजिंथिनानै नैबे बाथ्राखौ बुंनाय जादों जाहाथे टिचारनि एभेलेबेल खालामनानै होयो एबा टिचार सोनो हानायनि राहा खालामनानै होयो टिचार जाहोनो हानायनि थाखाय माने स्टुडेन्टफोरखौ लामा होयो माने टेट जिरायनो थाखाय लामा होयो दा बेखौसो जोङो खालामनो थिनग्रोनांगोन बेनि उनावसो बेयो जाहैगोन नङाबा बे प्रब्लेमानो जाहैगोन जेखौ बर'जों लिरोबा दांग्रा गैया बे बाथ्राया ओंखारहैगोन बर'जों लिरनाय जायफोरा बर'जों पेपार लिरनो नागिरदों लिरनो हागोन नाथाय एन्सार नायनो हानाय मानसि गैया गतिके इंलिसजों लिर गतिके उमुकजों लिर जाहाथे बेबायदि होनाय जाया दा बे मोनसे बाथ्राखौ जोङो साननो गोनां जागोन हायार सेकेन्डारि लेभेलाव दा बेखौसो आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों एसे जादों जायाखै नोंथांमोनहा जास्टिफाइ खालामनो हागोन आरो गावबा गावबो रायटखौ होनो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों